खुलुमबाय, आंनि नामा करिश्मा नार्जारी। आं तामुलपुर सिङाव थानाय भालुगमारि गामिनि। आङो मिस डिभाइन इन्डिया 2024 आव विनार टाइटेलखौ लाबोनो हादों। बियो गुवाहाटी रुक्मिणी नगराव अडिट'रियामाव जादोंमोन। बिनि अर्गानाइजारनि मुङा जाबाय अंकुर मालाकार। बेवहाय 1500 से कन्टेस्टेन्टआ पार्टिसिपेट खालामनाय जादोंमोन। मिस केटेगरिनि थाखाय जोबोद टाफमोन बियो। आं जोबोद हार्ड वर्क खालामनो गोनां जादों आरो बिदिनो आङो हार्ड वर्क खालामनानै आं फाइनाली साक्सेसफुल जानो हादों। एज ए मिस डिभाइन इन्डिया 2024 नि विनार टाइटेलखौ लाबोनो हादों आङो। जोबोद गोजोननाय मोन्दों बे विनार टाइटेलखौ लाबोनो हानायनि थाखाय। आं मालाबाबो सानाखैमोन। आङो जोबोद आगोलनिफ्रायनो बिदि श' खालामबोबाय थादों। बुहुद श' आं बाहागो लाफेरबाय। स' आं जोबोद गावखौनो प्राउड फिल मोन्दों। आं बिदि सानफेराखैमोन आङो जि बिदि विनार टाइटेल मोनगोन होननानै। आं गावखौनो बुहुद खुसि मोनदों आरो आङो जोंहानि न'खरनि मानसिफोरखौबो आङो गावनि माबाखौ देखायनो हादों। स' आं गावनो बुहुद गोजोननाय मोन्दों आरो जोंहा गासैबो न'खरफ्राबो गोजोननाय मोन्दों आंनि विनारखौ जाहाथे आं मोन्दों विनार। द्याट्स वाइ बिसोरबो गोजोननाय मोन्दों। बेनो आरो आं बुहुद बिदिनो क'क्राझार आरो निकासि गुवाहाटी इफोराव पार्टिसिपेट खालामफेरबाय आरो आं बिदि विनार मोनफेराखैमोन। सेकेन्डफोर थार्डफोर मोनदोंमोन। नाथाय आं बे मिस डिभाइन इन्डिया 2024 आव विनार टाइटेलखौ लाबोनो हादों। आं फिउचाराव लयार प्लेनिं खालामदों। जास्ट आंनि पेशन, बेखौ आं इन्ट्रेस्टनि थाखाय खालामो आरो आं एक्ट्रेस जानोबो लुगैयो। नाथाय आंनि एमआ जाहैबाय लयार। इन्डियानि बाहागो लानायनि थांखि दं। आं बिदिनो दावबायलांबाय थागोन आङो बेफोराव।